मुलुगा गोजोन जायोब्ला सुबुं माहारियाबो गोजोन जागोन। सुबुं माहारिया गोजोन जायोब्ला बयनिबो जिउ आरो नखरा गोजोन जागोन। बयनिबो गेजेराव अनलायनाय बांगोन। बे थांखिजोंनो दिनै गोथार मंगलबार सान एबा पुर्णिमानि सानाव गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै आरज गाबदों बाथौ सिबियारिफ्रा। चिरांनि आमटेका आमलाइगुरि गामियाव थानाय निसिमा बियाब बाथौ गौथुमनि बाथौ थानसालियाव आमटेका ओनसोलनि गं 80निबो बांसिन गामिनि बाथौ सिबियारिफ्रा खौसेयै आरज गाबदों। खाम, जथा, सेरजा, सिफुं आरो हारिमुनियामनि गोदै देंखोजों आखाइ खबजबना आरज गाबदों बोराइ बाथौनि सेराव। बेजों लोगोसेयैनो गोदान बोसोर रंजालि बैसागुनि अनलायनायनि नेरसोनथिजों हायला हुइला मोसायो बाथौ थानसालियाव आरज गाबनाय हाबाफारियाव बाहागो लाफैनाय सिबियारिफ्रा। नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बड'लेण्ड रायजोनि लोगोसे गासै बुहुमनिनो जों सुबुं माहारिफोरनिसिम गोदान बोसोरनि बैसागोनि गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय। दा जोङो नैबे जोंनि निसिमा बिजाब दुलाराय बाथौ गौथुमनि थानसालियाव जों दिनैहाय गोदान बोसोरजों बांला गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै जे जोंनि नैबे बाथौ थानसालियाव जोंनि निसिमा बिजाब बाथौ गौथुमनि सिङाव 80तासो बाथौ सिबियारि गामि दङ। जों दिनै गासैखौबो लेंहरनानै बावहाय जों आर'ज खालामदों। दा बे आर'जनि उद्देশ্যआनो जाहैबाय जे जोङो जोंनि गेजेराव जाहाथे खौसेथि अनलायनाय बेखौ जोङो लाखिनो हायो। खालि जोङो बर' माहारिल' नङा, नैबे बड'लेण्ड ओनसोलनि नङा, जाहाथे मुलुगनि गेजेरावनो जोङो सुख सान्थियै गोजोनै जों जौगालांनो हायो, थांनानै थानो हायो, बे उद्देশ্যखौबो जों लादों। बेनि गेजेरजों जोङो दिनैहाय आर'जनि हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बेजों लोगोसेनो जोंहा निसिमा बिजाब दुलाराय बाथौनि गौथुमनि सिङाव थानाय गासै बाथौ सिबियारि आरो बर' माहारिफोरखौ लानानै जोङो गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै बैसागु फोरबो फालिनायबो जोङो लादों। दा बेवहाय जोंहा बयबो लोब लोबै बाहागो लाफैदों आरो इयुनावबो जोङो बे हाबाफारिखौ लालांबाय थागोन।